Hello everyone, welcome back to Sia Vlogs. दिनै आं नै अफिसनिफ्राय नबजितखौ नायनो नागिरदों आरोना केडिसिआव दा नै लामायाव मा होनदों हांसो राजा गोदो उन्दैयाव बिराद खेबनो होसोयोमोन जोंखौ हांसो राजाया नुनानै मोजां मोनदां गोबावसैमोन नुयैया दा ओरै थांबा एबसु अफिस आरोना बागानसालिनि दा ओरै थांबानो केडिसि मोनहैसिगोन आरोना दा नायलांबाय थाबानो जाबाय होमबा ब्लगखौ जों दा नबजितखौ नायनो थांनो नागिरदों दा नायनोसै बाय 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 हांसो जों दा सफैखाबाय केडिसि सिङाव नायनो हागोन नै मानसिफ्रा गोबां जमा जाजोब्बाय दा नबजितआ मोसानो नागिरबायनो भिडिअ खालामसै बेखौ हाबनायाव नै बिसिबांबा खुला खुलामोन दाना ओंखारनायाव बिसिबांबा बिजिर जाबाय डेन्जार बिजिर माबायदि मोनदों आदा बे दाउ मोसानायखौ बरिया नबजित आदा मिहिरखौ नायना फैबाय आदा मिहिरजों फट' खेबना फैबाय आदा मिहिरखौ लोगो मोननानै दा हाखु दाखु फैदों आरोना जों अफिस बन्द खालामनानैसो फैदों
देनजारसो जोंबो माबासो जोंबो लेजेन्डसो अफिसखौनो गारनानै फैब्रबलायो नै नायनो थांलासो जागोन अखाबो थाइब्रायबाय दा जों अफिसाव थांगोरसै सिया थाबायनो रोंथारबाय थाबायनो रोंनानै नांथारला दाना बेनो हारसिं थाबायनो रोंनानै औ मामि सिया नायलाय सना मा खेवनानै नायखो हो मामि enggak habsै नामा सकेसआव हाबनानै थानोसै enggakलाय ओइ याबो